आं संबा गोथाव जाजोबखायो गोथाव बोरै बाथौ सावखांबाय बुरिया दिनै फार्स्ट टाइम सावदों आरोखि जागायबाय दिनै ओमफ्राय रोबै mana मा बार सावगोन नों मंगलबार बिस्थिबार ओमफ्राय सनिबार दिनै मा बोर बिखो मामा आंनि मोजांनि थाखाय बिनोना बियो बिथ' थाखुमालाबायबाय रावबो गैयियावनो लाजिबावो अमा हांनायाबो नै अमा हांग्रायानो फेथ्लाथ्लाखा फेथ्ला थांफिनबावो माने बुरिया बोसोरसे उनावसो दिनै अमा बेदर जागोननो नंगौ आयु बोरै थानो हानाय नों बोसोरसे गाहाम थानो हायो हानाय नै दिनै जागोननो बेखायनो हांदों आं ओंखामजों लोगोसे ओंख्रिया मा मोनलाय खोन्थालाय अनलाजों नाथुर ओमफ्राय टमेट'जों ना ओमफ्राय खांख्राइजों खोरदै ओमफ्राय अमा हांनाय जोंहा मथा मथि रेडि जाबायानो नै अमा लागायनांसिगौल' पस्ट दं गाजर खांख्राइजों खोरदै ओमफ्राय बियो अनलाजों नाथुर ना टमेट' आरो नै आंनि फेभरेट दं अमा बिबु जानोसै आरो दे रेडि खालामदो बुरै ना खालामसै संख्रि एसेल' मा मेव मेव नोंहालाय मा मेव मेव जागायनोसै दे नै खांख्राइजों खोरदै अमा सावनाय ना मा होनोमोनलाय बेखौ पस दाउदै बानलु सिब्र' थाइसे गोमोन गैया माबासो सुरु खालामबाय दै रायजोफोर माबायदि नायदों मस्ला खबरसो हरखांबाय अमा सावनाय खोरदैजों ना नै अमा बेबुआ बावदोंसो नों जायाना जायाबो नै अमा बेबु मावजानो मानो फैबाय ओरै फैनाङा दै ना खर' बुरिया नाबो जाया दाउदैबो जाया हा देरबाय दाउदै खांख्राइ खोरदै मा दाउदै जायाना खांख्राइ अनलाखौसो बावदां अनलाया नै गोथाव ना
नोंसोरबो मानसिजों लोगोसे न' नांलांनो हा ओंख्रि नांगौ आंनि सरांबा ओंखामसो लाबोबाय नांलालै बुरिया जाखांबाय एबारो केमेरा हमग्रा जाबाय आरो बुरियानि अमा गैथारला र' जानानै माबोरै मोनदों बिराद टेस्टि हिट मोनदों माने गासिबो गोथावजोबमोन ना आं संबा गोथाव जाजोबखायो गाव संनायलायनो दाउदैयाल' गाव बानायनाय अमायालाय अमाजों दाउदैजों नोंसिना बानायदों जाखांनानै माबा बुंदो हा जाखांनानै आरो जाबावगोन नै खांख्राइ गोदै नानै लिलि आरो लिला गस्ला गोदान लंपेन्ट गोदान नैबे गस्ला फुरा लेथेर फेथेरनि जाबायना बेखौ लांगोन नै लास्ट